बिथांनि बे फंसे रावखौ उग्रपन्थिया सहायनो हायैयाव मालाला इउसुफ जायखौ खर'आव गुलि गावदोंमोन खर'आव गुलि गावनायखौ बिथाङा आन्दाज मोनाखैमोन बिथाङा हस्पिटालनिफ्राय जेब्ला सेन्स फैयो अब्ला बिथाङा थेंक इउ गड थेंक इउ आल्लाह होननानै साबायखर होदोंमोन हे आफा इसोर हे आल्लाह नोंथाङा आंनि जिउखौ बासायबाय बेनि थाखाय आं साबायखर नोंथांखौ दिनै आङो बुंदों उग्रपन्थिनि थरसे गुलिया आंखौ सिगिनो हाया मालाला इउसुफजाइआ बुंदों मालाला इउसुफजाइखौ उग्रपन्थिनि थरसे गुलिया सिगिनो हाया दिनैसिमबो मालाला इउसुफजाइआ न' सिङाव गाबनानै खोमसि खथायाव गाबनानै मोदै हगार हगार गाबनानै थायाखै बिथाङा समाज सिबिदों खामानि मावदों दिनैसिम बिथाङा खामानि मावगासिनो दङ जायनि जाहोनाव मिलियन्स एन्ड मिलियन्स हिन्जावसाफ्रा लेखा गोरों जादों जोंनि हिन्जावसाफ्राबो लेखा गोरों जानांगौ हौवासाफ्रा लेखा गोरों जानांगौ अख्रांनि हाथरखिफ्रा जेरै खोमसि अख्रांखौ समायना खालामो जोंनि बे थासारिखौ नोंथांमोनहाबो साफा साफा हाथरखि जानानै समायना खालामगोन राङापारा कलेजाव फैनानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों जोबोरै रंगिना संगिना थासारि समायना मोनसे बिबार बारि बर' सिख्लाफ्रा रंगिना संगिना दख'ना गानदों जोमग्रा जोमदों बेजों लोगोसे जोंनि हारिमुआबो बेरखांदों बयनिबो गोसोआव मोनसे रंजानाय फैदों बेबायदि रंजानायखौनो जोंनो नांगौ आरो दिनै बे कलेजाव फैनानै आङो नुदों जे बर' फरायसा आफादा बे कलेजनि बर' फरायसा आफादा मोनसे बर' फरायसाफोरनि फ्रेसार्स खुंदों गोदान फरायसाफ्रा बेयाव फैनानै जाहाथे थुलुंगाखाङो बिथांमोनखौ बरायदों बे हाबाफारियाव फैनानै आङो फरायसाफोरजों इन्टारेक्शन जानो मोन्दों आङो मटिभेशन होनो मोन्दों मटिभेशनखौ जों बयनोबो नांगौ नैबे समाव फरायसाफोरनि गोसोआ जिहेतु उरां फारां बिसोरनि साननायफ्रा गोरलै बेनिखायनो माब्लाबा बिसोरो गाब्रफ्लाङो गादलिनफ्लाङो आरो नङैखौबो नंगौ सानफ्लाङो बेनिखायनो बिथांमोननो थुलुंगा होनाया जोंनि बिबान दा बिथांमोनखौ आङो बुंदों जोङो मोजां सुबिदाखौ मोजां अपरचुनिटिखौ जोङो मिस खालामनाङा मोनफ्रोमबो सुबिदाखौ जोङो एन्जय खालामनांगौ कलेजाव फरायनाया बिराद गिदिर मोनसे अपरचुनिटि दा बेखौ मिस खालामनाङा साफ्रोमबो फरायसाफ्रा गोसो होथाब फरायनांगोन गावनि टाइमखौ मेनेज खालामनानै लोगोसे दानि समाव स्ट्रेस मेनेजमेन्टनि जोबोरै गोनांथि दङ बिमा बिफानिफ्रायबो स्ट्रेस फैगोन फोरोंगिरिफोरनिफ्रायबो स्ट्रेस फैगोन समाजनिफ्रायबो स्ट्रेस फैगोन लोगोफोरनिफ्रायबो स्ट्रेस फैगोन दा बेफोरखौ मेनेज खालामनो हानांगोन अब्ला सासे फरायसाया गावनि थांखियाव सौहैनो हागोन जोंनि बे जिउआथ' दान्दिसेल'खा दा जेब्लासिम जोङो थांनानै थागोन अब्लासिम जोङो थांनानै थानांगोन जोङो थांनानै थानांगौब्ला लेखा फरायनायनि गेजेरजों जों थांनानै थानो हागोन आबाद मावनानै बिजनेस मावनानै साख्रि मावनानै जोङो थांनानै थानो हागोन दानि राङापारा कलेजनि बे उन्दै उन्दै फरायसाफ्रा जुदि साफ्रोमबो देरहासार जायोब्ला बिसोरो रोजा रोजा सुबुंफोरनि थाखाय थुलुंगानि फुंखा जागोन आरो उन्दै उन्दै गथ'फ्रा जिहेतु गेदेरफोरखौ फल' खालामो नकल खालामो इमिटेट खालामो दा बेनिखायनो गेदेरफ्रा मोजां खामानि मावनानै दिन्थिनांगौ मोजां लामाखौ दिन्थिनांगौ मोजां मानसिनि एग्जाम्पल जानो हानाया मोनसे बिराद गेदेरथार इन्सपिरेसन दा बेखौनो जोङो होनो हानांगौ राङापारा कलेजनि मानगोनां प्रिन्सिपाल HODनि बड'नि HOD बिथां प्रसान्त बर' आरो मानगोनां प्रफेसर बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों आरो साफ्रोमबो फोरोंगिरि आरो बर' फरायसाफोरनिसिम आं साबायखर बावदों बे खाबुखौ होनायनि थाखाय आं बुंगोन मानसिफ्रा मिनियोब्ला मिनिफानाङा गाबोब्ला गाबफानाङा मानसिफ्रा मा बुंदों बे बुंनायाव सैथोथि दङना गैया बेखौ खोनासंनांगौ सोरबा आखाइ फायखननानै लेंहरोब्ला बेयाव फैनांगौ गोनांथि गैया दा बेनिखायनो थासारिखौ जोङो स्टाडि खालामनांगोन थासारिखौ जाय स्टाडि खालामनो हागोन बियो गाज्रि हाबानिफ्राय गोजानाव थानो हागोन आरो थासारिखौ स्टाडि खालामनायानो जोबोरै मोनसे गोनांथि दानि थासारिया ओरैबायदि मोनसे गाज्रि थासारि वी आर साराउन्डेड बाय बेड एनभाइरनमेन्ट जोंनि उन सिगां आगदा आगसि थासारिफ्रा सब समय मोजां नङा
दा बेखौ जोङो सांग्रां जानांगोन आरो सांग्रां जानायानो जोंखौ रैखाथि खालामनायनि मोनसे गाहाय राहा